बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नङा आं माबा मोनसे खामानि नागिरथारनांगोन जायखिजाया खामानिबाबो मावसिगोन आं न'खराव थोरसि सुनाय साहा दखानाव बा माबा खामानि मावनाय जायखिजाया जेरैबाबो मावनांगोन थांनोथ' सानदोंमोन आं रनिखौ आरो रानिखौ बेबायदि गारनानै नाथाय माबोरै थांनो बिसोरा रनियाबो हरखाबनो टिभि बेमारसो जाना होबाय आरो रानियाबो उन्दै गथ' आं बेबायदि गारना थांब्ला हानाय नङा आं एसेबां अन्थाइ बिखानि मानसि जानो हानाय नङा आं बिसोरखौ गारना थांनो हाथ'नाय नंला थांनाय खोथाखौ उनाव सानसिगोन दे रनिया मोजां जाग्रोथोंसै मोजां जाबाथाय आं थांसिगोन मुलिनि खरसा जोबथांसै बिनिया आब' रंजालिया बुंदों मुलिखौ मास मोनथाम जाबोला हामगोन होननानै बे मास मोनथामखौ थाथ'थारनोसै आङो रनिखौबो दा रेस्टआव थानो होदों रानियाबो गाइखेरफोरबो गैला बेबायदि आखाइ हेबना जना थाब्लाथ' जानाय नंलाना माबा मोनसे आंनो खालायनांगोन नङाब्ला रानना थानांगोन आरो आब' रंजालिया बुंदों टिभिनि मुलि जाबोला मालाय जानाय लोंनायफोरखौ मोजाङै जानांगौनो बोथिथामबो दालि दाउदै ना सबजि बेफोरखौ मोजाङै जानांगौ होननानै बुंदों होनब्लासो बेमाराबो हामगोन होननानै बेफोरखौ खालायनो थाखाय आंथ' खामानिथ' मावथारनांगोन न'खराव खामानि बेफोराव धोनि मानसि दंसै खाथि खाला बिसोर खिजानि खामानि मावग्रा मानसि नांगोन बिसोरनो थोरसि सुनाय जि सुनाय माबा माबि न'फोरा मोजां आरो जायगाया एसे टाउन सिस्टेमसो बेयाव साख्रि मावनाय मानसिबो दंसोयो हौवा हिन्जाव साख्रि मावनायफोर बेफोरबायदि न'खराव खामानि नागिरहैब्ला मोनगोन बायदि मोनदों आं बै सासे आब'नाव सोंनि र' आब' नों बेखिनि जायगानिनो नामा औ आं बे ससेनिनो मामोनबा सोरखौबा नागिरदोंमोन नामा नागिरनाय माने आब' आङो आं खामानिसो नागिरदोंमोन बेफोरबायदि माबा मोनथिगौ नामा आब' नोङो खामानि जेनेबा सोरनिबा न'खराव मावनो गोनां खामानिफोर दङ नामा आब' नों मिथिगौ नामा जेनेबा सोरनिबा न'खराव मावनो गोनां खामानि रुवाथि हिसाबाव आं खामानि मावगौमोन औ रुवाथि बायदियै बिदि औ आं गासैबो खामानिखौनो रोंजोबगौ संनाय खावनाय सुनाय गासैखौबो रोंजोबगौ गथ' लाखिनाय बखालि माने जायखिजाया खामानिबाबो आं मावगोन बेफोरबायदि लाखिथारनायथ' आङो खोनानो माने जेनेबा आं मोनथिनायाव गैया खिन्थु सासे मानसि पार्ट टाइम खामानि मावनाय माने मानसि नागिरदोंमोन आरो सानैबो हौवा हिन्जाव साख्रि मावो बेनिफ्राय न'आव गेजेर नांगौ आरो खामानि मावनाय फुं टाइमाव ना बेलासि टाइमाव माबा बुंदोंमोन जायखिजाया मोनसे टाइमावल' मावनाय नांगौ आरो आबौ जागोन पार्ट टाइमबाबो जागोन बुंदोंमोनसो दा सोरखौबा लाखिबायसो ना मायो आङो दा बिसोरबा हौवा हिन्जाव सानैबो दङना गैया दा होनबा माबायदि मोनथिनो बेखिनियावनो नामा न'खौ सिनायो नामा नोङो आं नङाबा न'खौ नागिरना थांगोन न'खौ सिनाय र' फन नाम्बारा दङ र' आंनाव नङाबा आङो माबागोन दे फन खालायनानै सोंहरगोन आब' नोङो फन खालायनानै सोंहरगोन नाथाय दा आंनाथ' मबाइलबो गैया माबायदि मोनथिनो बिसोर लाखिनांगोन होननानै आब' नोंनि न'आ बबेखिनियाव आंना न'आ नैबे मोखांनियानो अबे नै नामा आब' बे लामा मोखांनिया औ बेनो बेनिफ्राय र' अबेनि नोंलाय मानसियालाय जेनेबा बिसोरथ' सोंगोन नालाय अबेनि मा माने आब' आं बुजिदों दे आङो बै ससेनि दुर्गा फुजा जायो जे बे फिल्डनि साइडखिनो बे सना बस्तिनि नामा आब' सना बस्तिखिनियावनो दे आं दाहाय फन खालायनानै खोन्थाहरगोन दे नोङो दाहाय बेलासि फैबानो जाबाय सोंनो दा आं दसे उनाव फन खालायना सोंहरगोन दे आब' नों खबरखौ लादे आब' अननानै आंनो बिराद खामानिनि गोनांथि जानानै दङ बेमार जानानै दङ न'आव मानसि आं दाहाय बेलासि नोंनि न'आव फैगोन दे जागोन बेस्रा पलिअआ बिदा साख्रि मावनाय थानानैबो बेस्राया नाखौनो सारफैबाय थायो बेस्रा खस्थ'नो बे गथ'खौलाय पलिअ खरा मानसिखौलाय मानोथो नाफोरखौ सानो थिनहरबाय थायोलै साख्रि मावनाय मानसि फुवासे ना बायना जानो हाया बिसा मानसिफोराबो साब्रै ना साबाल'सो आबौ पलिअ नालाय मोनदोंना मोनाखै आबौ नायानो नाङाखै र' फिथिख्रि ना मानैल' नांदों आबौ नायानो नांथारा मानोथो खस्थ' साफैबाय थाथारनांगौ नों दाखौ बुंब्लानो जायो ना फुवासे लाबो होननानै लाबोगोन ना लाबा नों दाया साख्रि मावलायनानै नोंखौसो खस्थ'नो सानफ्रोमबोलाय बे जायगायावलाय अबेनि ना नांबाय थानो आबौ खस्थ' नोङो आथिङा हाया थाबायनानै खस्थ'सो नुसैलै आं आबौ फैनांला नाया नाङाखैबा जेबो नङाखै आबौ ना सानानै मोजां मोनोलै आबौ आङो आरो खामानिबो माथो ओरैनो जना थास्लायस्लाय बेखौनो खालायफैयो आं आबौ बेथ' नंगौ र' आबौ नंनायालाय थेवबो खस्थ' नुसैलै आङो आथिङालाय सायोना साया नोंनालाय आबौ पलिअ आथिङा सायो नोंना
आथिङा आंना साया दे आबौ अ दैमायावसो ना सारनो थांसोदों माथो मैयानिफ्राय मानसिफोरा दैमायावसो ना नांदों खोमा आबौ बे बिलोआव नाया गैथ'ला खोमा नोङो हायाबो ना आरो खस्थ' नाङा दे थांनो ना मोनसोदोंनो दैमायाव ना मोनदोंनो आबौ ए होनब्लालाय आङो गाबोन थांगोन र' आबौ नोंबो थौ नङाब्ला नोंनालाय जे दंना गैया आंना दङ र' दंनायालाय आबौ खिथु नाखौनो साननो रोङा आं आबौ दे थेवबो नों बुंदों नालाय गाबोन फुङाव ओंखारगोन दे जोंहा सानैबो जागोन ना औ आबौ जागोन दे जागोन बे फाफि बुरिखौबो बोरमा खुगा बुरिखौ थैनो रोङि बुरिखौ बेसे बुङो आङो न' सिङाव खानाय हनाङा न' सिङाव खानाय हनाङा होननानै साला मुगैल'ल' साला मुगैल'ल'नो खानाय गोमोन गोमोन माखासे जेराव मेरावनो गोलैना थायो माब्लाबा साहा लोंनायाव मोनो माब्लाबा ओंखाम जानायाव मोनो माबा गस्लाफोराव सिथाबलाबायो हालासो आं बे बुरि सासेखौ माला थैगोन बे बुरिया माब्ला थैगोनथाय बे बुरिया सान्ति गैया बेनि थाखायनो जानाय लोंनाय जेबो सान्ति गैया जादों जेराव थाङो जेखिं थाङो बेयावनो खानायदों बेबो लेथ्रा बेथ्रा खानाय गोमोन मुगैल'ल'नो फैथ'र' बिनि फिसाज्लाया बेसे बुंबाय आङो बिनि फिसाज्लाखौ होबाखौबो साला बे बुरिखौ जोंबो लांफानाङा जोंजों लांफानाङा होननानै न' गोदान बे गुबुन साइडथिं न' गंसे लुना हो होननानै गैया जोंजों लाफायो लेथ्रा बेथ्रानो सोरबा आरो एसेबां गाज्रि गुज्राफोरखौ खयज' खालामना थानो हायोना आंनो खामलाफोरखौ लिंगोन र' एबार लिंनानै बै मोनसेथिं न' फिसा मोनसे लुना होगोन बेयावनो थाथों साला फाक्का न' थानांगौ बेयाव आजादिनो फाक्का न' नांगौ मानिबा बेरानि न'आव इन्जुरनि न' थानो हाया फाक्का न' नांगौ बाल बुरै माखौबा थैनो रोङाखै दाबो 80 बोसोर 90 बोसोर जालायलांबाय दासिमबो थांना थाबाय थायो दाबो हायाखै नामा बे संसाराव थानाया बाल बुरै असान्ति बिनि थाखायनो थांदो माबारै खिनो हासुनो ओंखारदों होननाया मा नायबाय थागौ थां माबारै बुंनायावनो थां सिख्ला नङाबा खाबथाना दोनहैबावगोन खिन्थु खिलाना लायो हासुना लायो जि खालायना लायो लाबाय था वाव नों खाथिनिफ्राय बांसिनसो गुफुर माथो गाइखेर मैखि बायदि गाइखेर दाखा बायदि मायसे हेन्डसाम नों बायदि सेंग्रा नुफेराखैमोन आङो नंगौ नामा औ बर' सेंग्राफोरा बेफोरबायदि जायानो जेनेबा करियानफोर बायदि आरोना खागज बायदि गुफुर गाइखेर बायदि गुफुर सिल सिल अनजाथाव अन्थाव बाथावनो बिदि सेंग्राफोरखौ आं मानोबा खाथि साफिनो लुबैसै आं बिदि सेंग्राफोरनि अननो लुबैसै आं बिदि सेंग्राफोरखौ होमबालाय माथो मानोथो बुङा एसेबां गोबावनिफ्रायनो बेबायदि दंबाय दङ नोंहा जुदि आंखौ गाइखेर दाखा बायदि नुदोंब्ला खागज बायदि गुफुर गाइखेर बायदि गुफुर नुदोंब्लालाय मानोथो बेबायदि हां थोन थोन जानानै थादों खाथियाव लिंहरबानो जायोब्रा आं आरो सिख्ला मानसिना माबायदि फोरमायनो आरो नों आंखौ जाबाय किडनेप खालामनानै लाबोदों आंनि गोसोनि साननाय हनाय लुबैनायखौलाय नोङो अबाव बुजिनो साननानै आङो बुङाखै नाथाय आं नोंखौ नुब्लानो माबोरैबा जाखांसोयो आं थार बुंनो मारदों आंखौ फोथाय नोंखौ नुब्ला माबोरैबा गोजांख्रांजोबो आङो खाथियाव मोननो लुबैयो खेबसे किस खालायनो हागोन नामा आं नोंखौ किस मा किसल' नामा किसनि सायाव आरो मा मा दंबावो किसाथ' जागायजेननायल'सो आरो मा मा खालायबावनो फै खाथियाव फै सना गरम जाजोब्बाय आङो हाला थानो किस नङा गिबियावनो हाग खालायनोसै टाइट हाग खालायब्लासो फिलिं फैगोन ना नोंनि देहाया आंनियाव नांबोलासो फै थै एसेबां सान ओरैनो थांगारबाय आंहा सानफ्रोमबो अननो हागौमोन फै सना फै Love you. I like you so much. Sonia. Suyma. Like nunga. Tuy nunga. Tuy papi ya suyma nunga. Tuy. Anh đây Tuy papi suyma bunda. Angku pangra na tuy. Angku pangra. Tuy. Aku basah. Timnya berbahasa nengku. Neng biang siau bilan tuy nengku impopera zabil gunung neng siau bil juga ada ubau. Neng ni dakra ubau biku bebutar ganang biku siau bil gun bini unau neng susani meneri kau tangan ni sikap ani ban cabai. Tu. Tuy papi tuy. Alvida bye goodbye.
Help! Basay! रनि नै बेखौ एसे जा मुलि जानांगोन ना माइरंबो गैया नैबे लाइ बिलाइखौ नों एवदों बेखौनो एसे जा बेफोर मालाय भिटामिननि जानांगौनो टिबि बेरामाव हाबिला नों आंनि थाखाय बिराद खस्थ' जानांबाय आं बेफोरखौ जेबो जानो गोसो गैया हाबिला आं थैलांथोंसै मानो बिदि बुंदों रनि थैनायानो सलिउसन नङाना थैनायाल' मोनसे लामा नङाना बे बेमारा जाबानो थैयो नामा नों आरो बेसे सहाय खालायबावनो आंखौ बेसे मदद खालायबावनो आंहा लाइफआव आरो जेबो आसा गैला मानो गैला जेब्लासिम जोंफोर थांनानै दङ अब्लासिम जोंफोरनि लाइफआव आसा थायो मानो गोसो फिसा खालायदों नोङो नोंनि लाइफआ आंनि थाखायनो गोबां प्रब्लेमाव गोग्लैबाय नोंखौ आं प्रब्लेमाव खोख्लैनो गोसो गैला हाबिला दा नोङो आंनि थाखाय रुवाथि थानो ओंखारदों आंनि मुलि बायना होनो आंनि न'खरखौ बेफोरखौ नायनो थाखाय नाङा हाबिला बेफोरखौ एसेबां खालायनांला नोङो ओहो नों जोबोद सानथारो रनि जेबो नङा बेफोरो आं बेफोरनि थाखायनो जोनोम आंनि थाखाय बेफोर खालामनाया जेबो नङा आं जेबो बायदि मोनखाया थारैनो बुंमारदों खिन्थु आं नों बेखौ जा आं नोंनो एसेबां अननानै बानायदों नों जाथों होननानै नोंनि मोदोमा गाज्रि नोङो बेफोरबायदि बेमार जाना दङ बेफोरखौ जानांगोन नोङो सम मथे हिसाबाव मुलिफोरखौ जानांगोन आं एसेबां खस्थ'यै नोंनो अननानै बानायदों नों आरो बेखौ जाया होननानै बुंदों होमब्ला नों बेखौ जाया होननानै बुंबाय दं दे होमब्ला आंनि खस्थ' खालामनाया जेबो ओंथि गैला मानो खस्थ' गैया नोंनिसेबां खस्थ' खालायनाय सिख्ला गैयानो खोमा हर बेबायदि दा बुंसै जागोन आं हर फैयाखै आबौ पलिअ मासेबो फैयाखै नाया फैयाखै बायदिनो मोनदों आं गैयालै आबौ मासेबो फैयाखै नायानो महाथ' अबावथ' थांजोबखोलै ना माखासेया माथो मैयालाय मानसिफ्रा मोनसोदोंमोननोलै गामियाव बाल्थिं लानानै थांदों जोंहा दिनै फैनायखि नायानो गैया होनबा खेबसे सारबावनि र' आबौ दे खेबसे सारदो मा फैयोथाय गोबाव मानि सारनाय जाबायबो माथो आबौ मासेबो मोनासै मेंलाय लांबाय खोमा नोङो ओरैनो आथिंफोरा दुरबल दे आबौ जाबाय दे खेबसे सारनानै सारनांला थांसै आंहाबो आथिं साथिं साबायलै आबौ नोंखौ नेनायावनो औ आबौ खेबसे सारबावनि र' आबौ नों मानोथ' गसंनानै थादों जिरायना थाया मानो जिरायबाय थाब्लाबो आबौ थाफ्लि सासोयोलै आंना हाराफोरानो माबा बारा जिरायनो हाया आङो थाफ्लियानो सासोयो आबौ ए मायबा फैदों र' ना नांनाय बायदि मोनदों आबौ एबार ना फैदों खोमा र' आबौ देलै आबौ दे मोजाङैनो बोथारदो जेखौ मासे मोनबाबो जागोन जोंहा सेरेब जुमाय लोंनो दे सावनानै जाथारनोसै बे दुब्लियावनो पियास आरो बानलु लाबोखादों आंहा थुफ्लेनानै बाहाय मालखौनो लोंसै सेरेबबो लाबोखादों आंहा एसे थख्लायाव बे हनै थांबाय आरे मा ना गोसोम बेलाय गिदिर ना माहाय बेलाय ना मा आबौ बियो हनै माबोरै ना नङालै बियो मायबा फाइल बायदिसो नुदों मा जिनिस आबौ मा जिनिस माने बेथ' सोरनिबा फाइल बायदिसो मोनदों माथो आं बेखौ फाइला मोजाङानो माबा लेदारनि पेकेट मा फाइललै आबौ नाय फैसाफोर थानो हानाय आबौ मोजाङै नायलै आबौ मोजाङै नाय फैसा बेगसो खोमा फैसा बेग नङा बियो सोरनिबा फाइलानो मार बियो डकुमेन्टस बायदि मोनदों आं गाज्रि जायाखै लेदारनि बियो माबा दामि बायदि मोनदों बेखौ फाइलखौ माबा दैफोर हाबदोंना हाबाखैथाय सेन मारिनाय दङ नायलाय आबौ नाय मोजाङै नाय मा दङ मा गैया मा बियो लिरनाया पर्टफलिय' सोरनिबा डकुमेन्टसानो खोमा बियो सानै खिनायालाय जेबो जायाखै लेदारनि बायदिना बेगा फाइला नाथाय सिंनिफोरासो सिदों ना मायो सेन मारिनाय दङ मोजाङै नायलाय आबौ खेवनानै नाय थारमाने आबौ मा थायो बेयाव माने मा बेग होनना बुंदों आं बुजि मोनाखैलै आबौ माने डकुमेन्टस फाइल माने फरायनाय मानसिफोरा बेबायदि बेगाव माने गावनि सार्टिफिकेटफोरखौ सोना दोनो जेनेबा स्कुल सार्टिफिकेट कलेज सार्टिफिकेट आरो बेबायदि इन्टारभिउ होनो थांब्ला सार्टिफिकेटफोरखौ बानायोना बेफोरखौ आरो आधार कार्ड पान कार्ड माने मानसिफोरा बेबायदि बेगाव सोना दोनो बेफोरखौ नंगौ बेबायदिसो नायलाय होनब्ला सोरनि मा फाइल जाखो बियो सोरनिबा दैमायाव गलांबायसो ना मायो ना अबावबा थांनायफोराव गगारलांबायसो गारिनिफ्राय दलंफोराव दिनै नायनाय दालांफोरनिफ्राय गोलैबोलाबायनोबो हानाय औ आबौ नायनि र' गोजौआव थांनि